खुलुमबाय बडलेण्ड डिसि 24 निउज चेनेलाव बयखौबो गिबियाव बरायग्रोनाय थाबाय। जोंनि मोगामोगि आयदायाव दिनै जोङो सासे गेदेमा सुबुं बिथांखौ मोगामोगि लानो सानदों। गेदेमा मदैबारि भकतपारा हालामाव मोनसे समाव BSF नि साख्रि मावबोनाय लोगोसे दरं डिस्ट्रिक्ट ITDPO चेयारमेन मावबोनाय मानगोनां गेदेमा गोख्रों समाज सिबियारि मुस्रि खनसाय बर' बिथांनि नखराव जोङो दंफैयो। दा बिथांखौ जोंनि चेनेलाव गिबियावनो बरायग्रोनाय थाबाय। खुलुमबाय। आं बयबो राजा रायजोखौ आंनि गोसो गोथारै खुलुमहरनाय थाबाय आरो आंनि नामा खनसाय बर'। नंगौ आं BSF आव 1965 आव आं भर्ति जानायमोन आरो बे हिसाबैनो आं BSF आव खामानि मावनानै अनेकसिम माने गोख्रोङै जोंनि बे गुटै पृथिबीनि बा नहले जोंनि भारत देशनि जिखिनि खामानि मावनांगौमोन जोंनि सैनिक हिसाबै जिखिनि खामानिखौ मावदों आरो बे खामानि मावनायाव कुनु दिन आंनि कुनु हेंथा जायाखै आरो कुनु डिसिप्लिनारि हिसाबै कुनु माने गाज्रि खामानि मावाखै, मोजाङै गोख्रोङैनो खामानि मावदों। 1965 आव प्रयात प्रधानमन्त्री लाल बाहादुर शास्त्रीनि टाइमाव जोंनि बे पूब पाकिस्तान जिथु दा बांलादेश होनना बुङो बिथांनि मोनसे गोख्रों जोंनि भारतनि सैनिकफोरा माने बर्डाराव पुरा युद्ध जानायमोन आरो बिथांनि लाल बाहादुर शास्त्री प्रधानमन्त्रीया मोनसे आवाज होनायमोन जोंखौ जे ईद का जवाब पत्थर से देना होगा, कल सुबेरे 7 बजे हमारी जवान कराची में ब्रेकफास्ट खाने होगा। बे खोथाखौ जों खोनानाय लोगो लोगोनो जों माने गावनि बेदिं पत्र सबखौनो खानानै जों बर्डाराव उपस्थित जानो बाध्य जादोंमोन आरो बेनिखायनो बिथांनि जिथु गोख्रों जिथु अर्डार बे अर्डारा होमबा समाव TV गैयामोन किन्तु रेडिअनि जुगेदि जों मोननो हादोंमोन। आरो दा जों नोंथांखौहाय जोङो मिथियो जे माखासे मदैबारि भकतपारा हालामावहाय नोंथाङा माखासे आफादफोरजों नोंथाङा दासिम जड़ित दङ। माखासे आफादफोराव नोंथाङाहाय बिबान रुजुबोनानै माखासे आफादखौ नोंथाङानो गायसनदों, माखासे फसंथानफोरखौबो नोंथाङानो गायसननायाव माखासे बिहोमा दङ। बेबायदि नोंथाङा दासिम मा मा आफादाव नोंथाङा खामानि मावबोखो समाज सिबियारि महरै? आं समाज सिबियारि हिसाबै प्रथमावनो आं सिगां 1987 आव पेन्सनाव फैनानै आं राजनिति हिसाबै आंखौ रायजा रायजोनिफ्राय माने मोनसे गोख्रों हिसाबै आंखौ राजनितियाव लाङो। बे जाबाय कंग्रेसनि हान्जायाव होलांबाय। बे समनिफ्रायनो आं राजा रायजोनि जानानै जे बे जोंनि एलाकायाव मोजां मोजां खामानिखौ जाहाथे मावफुंनो हायो बेनि थाखाय आं आखायाव लानायमोन। दा प्रथमावनो आंनि जायगायावहाय मोनसे 1991 नौहाय जिथु कंग्रेस सरकारा जिखिनि फैनाय लोगो लोगोनो भुलानाथ बान बे जोंनि बे एलाकानि भुलानाथ बान इरिगेसन मासगामियाव बे मोनसे 1975 आवनो बिथांमोना आरम्भ खालामनायमोन। बे खामानिया कमप्लिट जायाखैमोन किन्तु राजा राजाया आंखौ माने नेहाथारि हिसाबै माने आंखौ बिथांमोनाहाय गनायना लानानै आं गुतै माने राजनिति हिसाबै बे भुलानाथ बाननि कागज पत्र सबखौनो डिपार्टमेन्टआव गोख्रोङै साबमिट खालामनानै बे बान्दोखौ जाफुंहोनायमोन। दा बे समाव नोंथांखौ मोनसे खोथा सोंनो नागिरदों। नोंथाङाहाय दरं डिस्ट्रिक्ट ITDP निबो चेयारमेन जादोंमोन नोंथाङाहाय मोनसे समाव। 2006 निफ्राय 2011 सिम नोंथाङा दरं डिस्ट्रिक्ट ITDP नि मासिगिरि अदेबानि चेयारमेन बिबानखौ नोंथाङा मावफुंदोंमोन। दा नोंथाङा सासे BTD नि बा उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सासे सुबुं महरै नोंथाङाहाय बे दरं डिस्ट्रिक्ट ITDP आव बोरै नोंथाङा खाबु मोनखो? मोनसे गोजौ मासि चेयारमेन बे मासिखौ नोंथाङा माबोरैहाय खाबु मोनखो? बे 2006 सनावहाय जेतिया कंग्रेसआ पुनः माने जितिबाय किन्तु जोंनि मंगलदै समष्टियाव जोंनि MLA जितियासै बिथां माननीय बसन्त दासआ बिथाङा हारिबाय। किन्तु AGPनि मोनसे MLA फैबाय हिरेन दासआ। किन्तु जों आं उपर महलाव एसे जोंनि MLA आरो मन्त्रि लोगो सावरायनानैहाय
जे एबार आईटीटीपीनि सिटखौ जाहाथे आंनो होयो चेयारमेन हिसाबै दा बिदि आब' प्रमिला रानी ब्रह्मआहाय बे समावहाय मन्त्रिमोन बिथाङानो माने आंनो बे आईटीटीपी बर्डनि चेयारमेनखौ होनायखौ बे जाहोनावहाय बिथांनि लोगोआव आं लोब्बा थानानैहाय आब'निफ्राय गोख्रोंहै आं खामानि मावबोदों बेनो जाबाय जोंनि रामहरि आन्चलिक बाथौ मन्दिरनि थाखाय आब'आ 9,80,000 थाखा होनायमोन बे दा मावफुंबाय आरो दा बे मन्दिरा दाबो जाबाय आरो बिनि अनगायैनो आब'आ आरो बे नन बिटिएडिआव सोबानो नन बिटिएडिनि बे माने जिथुनिखि 5 जानुवारियावहाय लुप काटिं मोनसे नदीनि टार्निं पइन्टखौ सिदा खालामनांगौ बेखौ 9,80,000 होनायमोन बेखौबो मावफुंदों आरो बिनि उनावबो बे अनेकखिनि रास्ता माबा माबि होदों। नोंथांखौ जोङो मिथिनाय बायदिब्ला दरं डिस्ट्रिक्टनि जा रामहरि होननाय जायगायाव नोंथाङा दरं बायदि जायगायाव नोंथाङाहाय नोंथांनि दैदेननायाव मोनसे गोग्गोम बेवहाय नोंथाङा बाथौ मन्दिर नोंथाङा बेवहाय बनायहैनायजों नोंथाङा बै ओनसोलनि सुबुंफोरखौ लानानै बाथौखौ बोरै सिबिनांगौ बेनि सायाव नोंथाङा मोनसे आफाद दानानै नोंथाङा बिथांमोननि रायजो राजाखौ नोंथांमोना माने माखासे बोसोन हैनायजों मोनसे सांग्रां खालामदों। दा नोंथांनाव माबायदि गोहो दं जे नोंथाङा एफा सासे BSF जानाबो उनाव नोंथाङा रिटायारमेन्टआव फैनानै सासे गोख्रों गावखौनो समाज सिबियारि महरै जोंनि गेदेमा मदैबारि भगतपारा एरियायाव गावखौनो फसंनो हाबाय। बेनि उनाव नोंथाङा माखासे फसंथान माखासे आफादफोरखौ नोंथाङा दासिम दाबाय। बेनि मादाव नोंथाङा मा मा फसंथान आफादफोरखौ नोंथाङा गायसनगिरि महरै नोंथाङा दानो दिनैसिम? नंगौ नोंथांमोना जि सोंथि सोंदों आं बेखौ दा राखा राखा बुंनोसै। 1991आव आं जेब्ला पलिटिकेलाव फैबाय नुबाय जे जोंहा किसु ठायाव जोंनि धर्मनि जे बिषय लानानै जों मन्दिरखौ लुनानै किसुमान माने गायसनना दोनबोला भबिष्यतनि कारनाव जोंनि प्रजन्मआ निश्चय बेयाव माने मोनसे थावनि मोनगोन आरो बे थावनियाव मोनसे जोंनि धर्मनि बिषय लानानै आलोचना खालामनो हागोन। बेखायनो आं 1993आवहाय आं बे माबा मदैबारियाव गायसनदों। बेयाव दङमोन जोंनि बाथौ धर्मखौ सिबिनाय बिथां गोख्रों मानसि बिथाङानो जाबाय उत्तम केरकेटियारि तामुलपुर बिथाङा माने आंखौ थुलुंगा होनायसिम बे फंबाय बे खामानिखौ मावदों खोब दं आरो सासे गोख्रों मावथि दंमोन बिथाङा आंखौ फोरमायनायसै जे बाथौ मन्दिरा जोंनि धर्म हिसाबै बेखौ माने गायसननांगौ। दा बे तेतलि भाङुरिनि बिथांनि नामा बिथांनि नामखौ एसे बावगारदों माने मंगल बर' बिथाङा माने अखेब खस्थ' खालामनानै बिथाङा माने बे केरकेटियारि आदाखौ लाबोनानै जों गायसननाय नंगौ 1993। दा बर्तमान बे मन्दिरखौ दा आं बर्तमान दा मैया दाख्लै जेरै बे जुन मासनि 11 तारिखआव बे मन्दिरखौ आं गम्बुजखौ जितु सात ढालाय होनो हाबाय। बेखायनो माने बे मन्दिरा दा जाफुंसिगोन। बे मन्दिरावहाय बिथां EM जगदीश सरकारा 2 लाख थाखा होदों बेखौबो जों मोननो हादों। दा बर्तमान जे MLA गुरुजितियाबो बिथाङाबो माने एसे फैसा होगोन होननानै बुंदों। सफैयाखै बे सफैबा निस्सय राजा राजानि मोनसे बहुत सहाय जागोन होननानै आसा खालामो। दा नोंथांमोना दैदेननायजोंनो मदैबारियाव मोनसे साप्ताहिक बजार दङ नङा होमबा? दा बे बजारखौबो नोंथाङानो दैदेनो जों मिथिनाय बायदिब्ला। दा मा मायथाइनिफ्राय नोंथाङा बे बजार आफादखौ दैदेननाय? नंगौ बे बजारखौ मानि थाखाय जों लानो नांगौ बाध्य गोलैबाय जे जों माने जोंनि बजार खालामनो थांबोला बे जितु टांनि बजार बेयाव जों थांग्रामोन सिगां आरो बिनिफ्राय भगतपारायावबो थांग्रामोन। दा बिनि आगोलाव जों 2006 सनाव गायसननायमोन किन्तु 2006 सनाव जोङो माने देवबार हिसाबैसो माने जों गायसननायमोन। बेखौ माने जों टांनि बाजाराव जोंनि बहुत उसुबिदा जायो। जोंनि माने माल माथा गोमायो जेनेबा माइबो गोमायो माबा जेनेबा माबा आरि बेसर लांबा बेसरबो गोमायो थारमाने एसे जुर दबस्ति खालामना लाङो। बेनिखायनो जों खुखिया हिसाबै बे बजारखौ खालामनाया नंगौ। आरो बेनिफ्राय 2008 सनाव जोंनि माने हारिया जितु बर' हारिया
माइन'रिटिजों माहाय एसे माबा दाङाबाजि जानाय बे दाङाबाजि जानायावहै जेथिया मा जागोन जों दा भगतपाराखौ सब खावना होबाय दा लास्टआव बजार हाथाय गैला बिनि कारनाव जों मुलिबारियाव फाथिनाय जाबाय दा बर्तमान बे बजारनिफ्राय जिखिनि जों एसे मासुलखौ लांनानैहाय जों बेंकआव लाखिना दा बे बाथौ मन्दिर मुलिबारि आनसलिक बाथौ मन्दिरखौ लुनाया नंगौ। नोंथाङा मुलिबारियाव थानाय जा गोजौ फरायसालि बेखौबो गायसंनायाव नोंथांनि निस्सय बिहोमा दं। बिनिफ्राय नोंथाङाथ' एबसुनि बै समाव जा जि भलेन्टियार फर्समोन बेयावबो नोंथाङा मैखोम बिबान लादोंमोन। दा बेबायदिहाय नोंथाङा दासिम मा आफाद मा हान्जाफोराव बिबान मावबोदों आरो बिनिफ्राय मा अनुष्ठान बा मा फसंथान गायसननायाव नोंथांनि मैखोम बिहोमा दं होनना सानो नोंथाङा? नंगौ जे आं 1987आव जेब्ला रिटायारमेन्ट जाबाय তেতিয়া जोंनि मुलिबारि हाई स्कुला एकदम खुनु रखम मोजां सुबिदा जायाखैमोन। बेखायनो जों एमइ स्कुलनि लोगोनो एसे माने बेखौ प्लास खालामनानै हाई स्कुलखौ गायसननाय नंगौ। बे हाई स्कुल गायसननायाव आं बेयाव जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै दंमोन आरो सभापति हिसाबै जोंहा बे खगेन्द्रनाथ बर' आंनि मिटाबाय बिथाङाबो दंमोन। दा बेखिनि गायसननानै दा दिनैसिम बर्तमान हाई स्कुल सोलिगासिनो दं। दा दिनै आं जुदिबो स्कुला ग्रान्टेड जायाखै खिन्थु थांसारबाबो मेट्रिकनि रिजाल्टआ मोजां जायो मोजां होननानै आं मोनदों। आरो बेनिफ्राय जों आं मोनसे खामानि मावबोदों बे जिथु भलन्टियार फर्सनि बाथ्राखौ नोंथांमोना सोंदों जे 1989आव जों एसे माने बे जोंनि डिभाइड आसाम 50-50खौ लानानै जोंनि स्टुडेन्टफोरा एसे गोख्रों मोनसे माबा भलन्टियार फर्स हिसाबै आन्दलन खालामनानै दानाय बे एसे आंबो माने बिथांमोनखौ मोनसे थुलुंगा होनो थाखाय फोरोंगिरि हिसाबै थानो नंगौ। माने भलन्टियार फर्सखौ नोंथाङा बै समाव रिटायारमेन्ट लाखांनाय नोंथाङाथ' माखासे बिबान रुजुनानै दासिमबो खामानि मावबाय थादों नङा होमबा? दा नोंथाङा दा बे समसिम दिनैनि खालारसिम नोंथाङा मा आफादाव नोंथाङा बिबान रुजुनानै दं दासिम? बर्तमान आं बिबानाव बे जोंनि मार्केट हिसाबै कातिराम कसारि बिथाङा ब्रिटिशनि आन्दलनावहाय बिथाङा शहीद जाबाय। गतिके बिथांनि सभापति हिसाबै आं दं। आरो बेनिफ्राय जोंनि बेयाव ओनसोलावनो मुलिबारि सार्वजनिक शिव मन्दिर सिगां बेयाव माने भाइस प्रेसिडेन्ट दंमोन। दा बर्तमान बोसोनगिरि हिसाबै दं। आरो दा जोंनि दुर्गा मन्दिर मोनसे बे ओनसोलाव मानि कारनाव फाथिनांगौ जाखो बेनि मोनसे कारन बेनो 2008 सनाव जोंनि बे एलेकानिफ्राय एकदम बर' हारिया कुनु दिन फुजा नायनो थांनो हायाखैमोन। जायनि कारनाव जोंनि बे बर' हारिनिफ्रायनो जों सावरायनानैहाय जे बेयाव मोनसे फुजा खालामनाय नंगौ। दा बिनि कारन दा बर्तमान जों सार्वजनिक दुर्गा फुजा हिसाबै जों फाथिदों। सामलाय आफादनि दायो आफादगिरि 2009 सननिफ्राय दा बर्तमान सोलिगासिनो दं। आरो बेनिफ्राय मुलिबारि आनसलिक बाथौ मन्दिरनि आं सम्पादक सेक्रेटारि आरो रामहरि बाथौ मन्दिरनि आं सभापति। रामहरि बाथौ मन्दिर आनसलिक परिचालना कमिटि सामलाय आफादनि नोंथाङा दासिम आफादगिरि बिबानाव दङ। दा जोबनायाव बड'लेण्ड डिजि 24 निउज चेनेलनि जा मोगा-मोगि आयदा बे हाबाफारियाव जोंनि गेजेराव दं दिनै मुलिबारि हालामनि सासे समाज सिबियारि सासे गोख्रों मावथि मानगोनां मुस्रि खनजय बर' बिथांनि न'खराव जोङो दङमोन। बिथाङा जोंजों माखासे गावनि मावनाय खामानिफोरखौ बा गावा बिबान लाबोनाय माखासे समाज सिबिनायाव गावा बिहोमा होबोनाय खामानिफोरखौ मावनायफोरखौ जोंनो फोरमायबाय। बेनि थाखाय बिथांनिसिम जोंनि चेनेलनि जानानै जोंनो दान्दिसे सम होनायनि थाखाय नोंथांनिसिम जोंनिफ्राय गोजोननाय आरो साबायखरखौ बावहरनानै दिनैनि जा मोगा-मोगि लानाय हाबाफारि बेखौ एसेयावनो जोङो फोजोबनाय जाबाय। खुलुमबाय।